खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय: गिबि खोनाव दङ दिनै क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव मोनसे गोथार हाबाफारि लानानै भुटाननि महारानी दर्जी वांमो वांचुकखौ सुबुं माहारिनि थाखाय बिथांनि सोमोनांथाव आरो जिउनां बिहोमाखौ मान होनानै 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ गथायबाय। उपेन्द्रनाथ ब्रह्म फायखि बान्थानि गेजेरजों मान बिलाइ, बड'फानि मुसुखा, जरासे दोरोङारि जुथा आरो 2 लाख रांनि चेकजों बान्थाखौ गथायनाय जायो। दिनैनि बान्था होनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्या, जर'खा आलासि महरै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि, बारग' गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांमोना नुजाथिदोंमोन। मख'नो गोनांदि भुटाननि महारानी दर्जी वांमो वांचुकआ तारायना फाउन्डेसननि गायसनगिरि मासिगिरि महरै भुटाननि माखासे गोजान गोजान ओनसोलफोराव गुवारै गामियारि जौगाखांनायनि थाखाय दैदेनबोदोंमोन। सासे मुंदांखा लिरगिरि आरो आरिमु सुंथागिरि महरै महारानीया भुटाननि थुनलाइयारि आरो आरिमुवारि उनमोनथाइखौ संरैखा खालामनाय आरो जोथोन लानायाव मैखोम बिहोमा होबोदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। जानश्री बर'आ फिन राजखान्थिनि फोथाराव ओंखारनायनि थांखिजों गवालपारा कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसारनि साख्रिखौ गारदों। बिथाङा गवालपारा कलेजनि केमिस्ट्रि बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसारमोन। जानश्री बर'आ कलेजाव साख्रि मावनायनि सिगां अकिल गगৈ दैदेननाय रायजर दलनि बुंथिगिरिमोन। थाबैनो मोनसे ओनसोलारि राजखान्थि हान्जायाव हाबगोन होनना मिथिनो मोन्दों। ओनसोलारि राजखान्थि हान्जानिफ्राय टिकेट मोनगोन ना थि जानायनि उनावनो बिथाङा कलेजनि साख्रिखौ नागारो होनना मिथिनो मोन्दों। सा-सानजा रायजोआव रेल फोनांजाब आरो फोजौखांनायनि थाखाय मिरु सोरखारा 72,468 कौटि रां थि खालामदों। क'क्राझारनिफ्राय गेलेफु भुटान फोनांजाब रेल लामानि खामानिया थाबैनो मावफुंजासिगोन। मख'जाथावदि 2026 आरो 2027 नि रेल बाजेटआव आसाम आरो सा-सानजा हादोरसाफोरनि थाखाय थिखोनाय बाजेटखौ रेलवेनि मन्त्रि आश्विनी वैष्णवआ फोरमायथिदों। मन्त्रि आश्विनी वैष्णवआ समबारखालि बे खौरांखौ फोसावदों। भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव वैष्णव बिथाङा बुङोदि 2026 आरो 2027 मायथाइनि रां बावजायाव सा-सानजा हादोरसानि थाखाय 11,486 कौटि रां थिखानाय जादों। बेनि अनगायैबो बे ओनसोलाव 22,468 कौटि रांनि मावथांखिफोरा सोलिगासिनो दं होनना बिथाङा बुंदों। बिथाङा बुंबावदों दि थांनाय 2014 मायथाइयाव बे ओनसोलावनो होनाय रांनिख्रुइ रां बावजायाव थिखानाय पुन्जिया 5 गुन बांसिन। बेबादिनो थाबैनो क'क्राझारनिफ्राय गेलेमफु भुटानसिम रेल लामाया थाबैनो जासिगोन होननाबो फोरमायो मन्त्रि बिथाङा। फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव बिटिआर ओनसोलनि अनगायैबो गुबुन गुबुन बियाबाव इउपिपिएल दोलोआ बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारि जानानै दं बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर' बिथाङा। आसामनि मोनब्रै सिमानि गेजेराव थानाय 140 हारि माहारिनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनायनि एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंनो फैगौ बिसायख'थियाव बाहागो लागोन होनना फोरमायथिदों खौरांगिरिनि सिगाङाव प्रमद बर' बिथाङा। मोनसे दुखुनांथाव खौरां, बाक्सा सालबारि कुतुरिजाराव फरायसुलिया गावखौ फोथैनानै लादों। सायख्लं गयारि मुंनि गावारि हस्टेलाव गावखौ फोथैनानै लादों होनना मिथिनो मोन्दों। फरायसुलिया सेन्ट जेभियार फरायसालिनि फरायसामोन। 9 थाखोआव फरायबाय थानाय फरायसुलिया गावखौनो फोथैनानै लायो। फोथैनानै लानाय फरायसुलिया लाबदांगुरि गामिनि आयशा गयारि होनना सिनायथि मोननो हादों। बिथाङा माबोरै बेबादि थैनो गोनां जाखो बेखौ दासिम रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। सासपेन्ड खालामजानाय एसिएस अफिसार नुपुर बराखौ दिनै फिन खाफिनदों। सिएम भिजिलेन्सनि रां जाख्ल'नायनि दायाव एसिएस अफिसार नुपुर बराखौ फिन बिथांजोनि मालिगावनि न'आवनो खायो। बेनि सिगां नुपुर बराया हा थगायनायनि केसाव दायनिगिरि जादोंमोन। गावनि 6 बोसोरनि हाबा मावनायाव नुपुर बराया कारापसननि केसाव गोग्लैदों। एसिएस अफिसार नुपुर बरानि जाख्ल'नाय आरो बेले-बेजे खालामनायनि खौराङा सोराङाव फैदों। थांनाय 2019 मायथाइयाव आसाम सिभिल सार्भिसाव हाबनानै नुपुर बराया 6 बोसोरावनो गावखौ जाख्ल'नायनि रानि महरै सिनायथि होदोंमोन। बिथांजोनि सायाव रां जाख्ल'नायनि अजदफोरनि मोनसे गोलाव रिपर्ट दं।
नुपुर बराया 15 सेप्तेम्बर 2025 अक्ट'खालि मोनानि 8 रिंगायाव गिबि मन्थ्रिनि स्पेशेल एन्टि कारापसन सेलआ नेमखान्थि बायदियै खारदोंमोन। 2024 मायथाइनि नभेम्बर दानावबो गरिमारियाव रेभिनिउ सार्कल अफिसार महरै खामानि मावनायनि उनाव नुपुर बराया बेनि सिगांबो बरपेटा रेभिनिउ सार्कलआव गोबां बेले-बेजे आरो थगायनाय खामानिखौ मावबोदोंमोन। बै बेले-बेजे खालामनायाव बिथांनि सासे गाहाय हेफाजाबगिरि लाट मण्डल सुरजित देखाबो दंमोन। रिपर्टनि बादिब्ला नुपुर बरानि आखायाव गोबां बिबांनि सम्पति दं होननानै मिथिनो मोन्दों। नायबिजिरगिरि मावख'गिरिया बुथुमनाय खौरांनि बादिब्ला नुपुर बरानि सम्पतिनि बेसेनखौ 2 करोड़नि बारा जागोन होनना मख'नाय जादों। आरजिनाय सम्पतिनि बिबाङा बेनि आयनि फुंखानिफ्राय 406% बांसिन। एन्टि कारापसन एक्टनि बादिब्ला बेखौ दाय होननानै साननाय जादों। बेजों लोगोसे नायबिजिरगिरि मावख'गिरिया बागबर रेभिनिउ सार्कलआव नुपुर बरानि खाथि लोगो लाट मण्डल सुरजित देका आरो गुबुन गुबुन सुबुंफोरनि सोमोन्दै नायबिजिरनायखौ जागायदों। बेराफारसेथिं नुपुर बरानि मोननै बेंक एकाउन्ट दं होनना रिपर्टआव फोरमायदों। 2020 आरो 2024 मायथाइनि गेजेराव बिथांनि एकाउन्टआव गोबां रां जमा खालामनाय दं होननानै मिथिनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 58थि थान्दै जख'न्थाइनि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि खौरांगिरि मेल। उदालगुरि जिल्ला टंला फरायसालिमानि सोलोंथाइनि जांख्रिथायारि फोथाराव खुंजानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 58थि थान्दै बोसोरारि जख'न्थाइया फेब्रुवारि दाननि एबा बैथि दाननि 5, 6 आरो 7 अक्ट' सानखालिसिम सानथामनि हाबाफारिजों खुंजानो गोनां हाबाफारिनि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों। मोनसे गोजोनथाव खौरां। मोनसे समाव बर' हारिनि अलखद समाव हारिनि रैखाथिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय 14 बोसोरनिबो बांसिन जोबथेसालियाव थानांनायजों लोगोसे फासिनि अर्डार मोननांनाय चिरां जिल्लानि सुन्दारि दुलिगावनि थागिबि बारग' एनडिबि अजय बसुमतारी एबा बुहुम बसुमतारीया जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हाबाय। बिथांनि उदां जानायखौ लानानै चिरां जिल्लानि सुन्दारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोन खुसियै बिथांखौ बरायनो लादों। मख'जाथावदि अजय बसुमतारीखौ बिजिरसालिया फासिनि साजा फोसावबायमोन। दायो बर' रायजो राजाया बुहुम बसुमतारीनि उदां जानायखौ लानानै जोबोद गोजोननाय मोननाय फोरमायदों आरो बिथांनि बिसियाबो जोबोद गोजोनदों। नाथाय जोंनि गेदेमा एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि रन्जन दैमारिया माब्ला उदां अख्राङाव फैनो हागोन? थांनाय माखासे सान सिगाङाव बिथांनि गेदेमानि सिबिआइ केसनि मोनसे सुप्रिम कर्टआव मोनसे बेल हियारिं दंमोन। नाथाय दुखुनांथाव बिथांनि जानो गोनां हियारिंआ आबुं महर मोनाखै, जेराव माखासे सुबुंफोरनि सिगांग्रो हियारिं जानायलाय सम थोस्लाबैनि थाखाय जाफुङाखैसैमोन। आसा खालामो गेदेमा रन्जन दैमारिनि बेल हियारिंनि खालारा फिन गोदानै फोसावजाफिनो आरो थाबैनो बिथाङा जोंनि गेजेराव एबा हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो हायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।